दानाबा गैलालै अखा खुरुबना होबाय। हाय गाइस नोंथांमोन बयखौबो गिबियावनो रंजालि बैसागोनि नामाव खुलुमहरग्रोबाय। दायो रंजालि बैसागो मानिनायाव आं मोनसे जायगायावहाय उदालगुरियाव सफैबाय। बेयावहाय मोसानाय आरिनाय अनेक नुनो मोनगोन आरो नोंथांमोननो बेसेबां हायो आङो देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ना। दायो मोसानो थाखाय थाम-थिम जागासिनो दङ। मोसाखावरिफोरा जोंफ्रा सफायजोब्बाय देलाय गानलायहै बयबो बरिया साफा मोजां जानानै फैदों आरो ना। नाथाय अखायासो मा खालामगोन बेखौ बुंस'नो हाला। बोसोरफ्रोमबो अखा फैयो दाबो अखा फैहां जानानै दं आरो ना। नायलांबाय थादो रायजोफोर। जोंफ्रा मोसाखावरिफोरा बयबो फैनानै दायो बेयावहाय मोसानो थांखि लाबाय आरो ना। नै मोसाथारसिगोन आरो दसे उनावनो नोंथांमोना नुलांबाय हासिगोन। बेयावहाय टप 10 सायख'नाय जादों आरो ना। नै दायो बेनि गेजेरावहाय दायो फाइनाल राउन्डआवहाय सोर देरहायो नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना दसेनि उनावनो। बिथिंबो गोमो गोमो आरो ना। देंखो दामनाया एसेलाय जादों। देंखो दामनाया दामबानो माने मोसाखावरिफोरा मोसासिगोन आरो ना। नेगासिनो दं आरो बिथिं अखायाबो फैनो नागिरगासिनो दङ। दसेनि उनावनो अखाया फैना होबाला द्रप थानोबो हागौ। दंफां बिलाइफोरखौ होदोंमोन। दंफां बिलाइफोरा रानजोब्बाय आरो ना। दैहै बिराद गरम मोना दायो खिन्थु फुरा अखा फैहां जादों। दामना होबाय दानाबा मोसानो नै दा तामाम सुलिदखा बिराद मोजां। बैसागो बोथोराव बयनिबो माने बिराद फ्रेस आरोना गाजा गोमजा। बेवहाय सेलेक्ट खालामनाय जादों आरोना। सोर सासे मोजांसिन मोसानो रोंदों बेखौ सेलेक्ट खालामनाय जागोन। नायखादों आरो ना मानसिफोरा। खारजोब्बाय दानाबा गैला नै। देग्लायनि सा उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि बानजायनायाव समायना रमायना नै गावगाय गासिबो थांनो गोनां जाबाय। उपाय गैया आरो ना अखाजोंलायसो खारजोब्बाय बयबो मानसिफ्रा। मा जागोन दालाय गैला माथो। ओमफ्राय मोसानायाव फैदोंमोन नोंबो हा? जोंफ्रा सासे मोसानायखौ नायनो फैदोंमोन दानाबा मा जाबावगोनथाय खारजोब्बाय नै रायजोफोर। असान्ति जाबाय ना देग्लाय बैसागुआ? बिराद असान्ति। खैथानिफ्राय सोलिदोंमोन ओरैनो प्रग्रामा? आंथ' मिथिया दा बावैसो सफैदों। मिथिया दा बावैसो सफैदों होनबा? गैलालै गाज्रि जाबाय ने? बैसागो फालिनाया देग्लाय बिराद गाज्रि जानानै दङ बोथोरा। नै जोंना बादायनाय आयदाया सोलिगासिनो दङ। मोसानाय आयदाया दायो जोङो जोबनायनि सिगांनो खारजोब्बाय आरो ना। सायख'नाय जागोन। हाय गाइस रंजालि बैसागोनि मुङाव नोंथांमोन बयखौबो खुलुमहरग्रोबाय। आङो उदालगुरियावहाय रंजालि बैसागुआव मोनसे जायगायाव पार्टिसिपेट खालामफैदोंमोन। नाथाय बेयावहाय दिनै बहुद माने गाज्रि सिटुवेसन जाबाय। अखादों माने बयबो मोसाखावरिफ्रा मोसानो हायासै। दसेनि उनावनो थांजोबनांबाय आरो ना। बेबायदि आङो दायो दङ बे जायगायावनो। मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनबाय। अखाया खोरोमगासिनो फैथारसिगोन। बेनिखायनो माने बयबो नायग्राफ्रा थांजोब्बाय आरो ना।
एकदम बोसोरे माने बे जायगायावहाय आं फैयो नाथाय माने प्रग्रामा जास्लाबनो मोना आरोना प्रग्राम जाखांनायनि उनावनो अखा फैयो बा बार फैयो बिदि जाना होबाय थायो आरोना थांजोब्बाय आंबो थांबाय थानोसै रायजोफोर आं नै जायगाखौ देखायबाय गाइस भिडिअखौ आं बेसावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि थाखाय बाय